कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिखौ इनायै गावथारदोंमोन। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै? दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे दिनखालि जोङो जोंसार मुसाहारि लोगोसे जन कुमार ब्रह्म बे सानै माने फंबायफोरा पुलिसनि गुलियाव थैनो गोनां जाबाय। नैबे खौरांखौ मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो सोमोनांदों आरो जोङो बागदावखांदों। लोगोसे जोङो जथेस्थ' जोङो दुखु मोनदों आरो दुखु मोननायजोंनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सरकारनि खाथियाव जोङो मोनसे दुखु मोननाय जेनाखि रादाब बेखौबो जोङो फोरमायहरदों। लोगोसे जोङो सरकारनि खाथियाव बेखौनो दाबि होदों जे मा खारननि थाखाय बे सानै फंबाया हमजाखानाय सानै मानसिया ओरैजाय गुलियाव थैनो गोनां जाखो। बेयो मोनसे माने सन्देह खालामथाव मोनसे थैनाय होननानै जोङो बयबो सानदों। बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे इन्सिडेन्टनि सायाव हायार लेभेल मोनसे जुडिसियेल इनकुवारि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। लोगोसे बेफोरबायदि थासारि इयुनाव जानो हाया बेनि थाखाय गृह बिभागनिफ्राय माने कट्टर मोनसे निर्देशना हरनांगौ होननानै जोङो दिनै दाबि खालामदों। आरो बे दुखुथिया न'खरनि सिम जेनाखि थोजासे माने बिबांनि जेनाखि मोनसे राङारि अनसुंथाइ बेबायदि मोनसे सरकारनि तरफनिफ्राय होनांगौ होननानै जोङो दिनै दाबि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मालाबाबो जोङो बेफोरबायदि फेक एनकाउन्टार बा बेआइन जेनाखि मानसि बुथारनाय बेखौ जोङो माब्लाबाबो जोङो लाय होबोआखै आरो जोङो मालाबाबो गनायनानै लाबोआखै। बेफोरबायदि थासारिया बेनो गिबि खेब बेबो नङा, आगुआवबो जाबोबाय थादों। आगुआव जाबोबाय थानाय थासारिनि बेलायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा न्याय मोननो थाखाय बिजिरनाय मोननो थाखाय जोङो हाबा मावबोदों जेसे हायो। आरो दिनै जनक आरो जोंसारनि बेलायावबो जोङो दिनै सिरि थानायनि खोथा गैया। जोङो दिनै बिथांमोननि सायावबो न्याय जेनाखि डिपार्टमेन्टनिफ्राय बा सरकारनिफ्राय बा बिजिरसालिनिफ्राय होनांगौ होननानै जोङो दिनै दाबि खालामदों। दा बेवहायनो दिनै मोनसे न्यायखौ मोननांगौनि थाखाय जोङो मोजां जुक्ति बा मोजां लजिक बा मोजां आर्गुमेन्ट जों दिनै तयार खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा, जायखौ लानानै जोङो स्टेप बाय स्टेप जोङो न'खरनि हेफाजाब आरो रायजो राजानि हेफाजाब आरो बर' समाजनि हेफाजाब आरो आफादफोरनि हेफाजाबनि गेजेरजों जोङो बोरै हायो जेनाखि लिगेल प्रसेसनि गेजेरजों बै माने थैनांनाय न'खरनि बा थैनांनाय बिथांमोननि जोंनि जास्टिसनि थाखाय जोङो खामानि मावलांबाय थागोन। दिनै बे जोंनि ओनसोलाव जौगानांगौनि थाखाय गोजोननि थासारिखौ जोङो जेब्लायबो हास्थायदों आरो बे गोजोननि थासारिखौ लाबोनांगौनि थाखाय दिनै जों साफ्रोमबोहा बिबान दङ, सरकारहाबो बिबान दङ। बेनि थाखायनो जोङो दिनै गोजोननायखौ जोङो मोननांगौनि थाखाय साफ्रोमबो सुबुङा बा मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो गोनां दङ। जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे पर्बतजरा महकुमानि सिङावनो थानाय बे थिपखाय ओनसोलनि बेसरखना गामियाव बे जन कुमार ब्रह्मनि न'खरनि दुखुथिया बिमा बिफा बिथांमोनजों जोङो दिनै जाथि बाहागि बाय बाहागि बिथांमोनजों जोङो लोगो हमफैनानै जोङो दिनै दुखुखौ जोङो बाहागो लाफैफादों। दा बे समाव जथेस्थ' दुखु मोनदों न'खरा गामिनि बा रायजो राजाफोरा। दा बेखायनो जोङो बेफोरबायदि दुखु सैनांनाय जेन इयुनाव जेबो जानो हाया बेनि थाखाय मोजां मोनसे पलिसि आरो मोजां मोनसे स्टेप लानानै दिनै सरकारा खामानि मावनो गोनां दङ, जों बेखौ हास्थायो। आथिखालनि लाइमोनफोरा जों मबाइल फनजों गोबां खैफोदाव गोग्लैगासिनो दं। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो गोनां दं? नंगौ, दिनै आथिखालनि लाइमोनफोरा जेनाखि गावनि माने मबाइल बा ससियेल मिडिया बेखौ गोरोन्थि खामानियाव बाहायनानै आरो गोरोन्थि खामानियाव बाहायफ्रांनानै बेबायदि मोनसे आयेननि नोजोराव माने दाय गोनां खामानिखौ जुदि मावनाय जायोब्ला आयेना गावनि खामानिखौ मावगोन। बेवहाय जोंनि लाइमोनफोरल' नङा, बेवहाय जायखिजाया मानसियानो बे आयेननि नोजोराव जोङो दाय गोनां जायोब्ला आयेननि नोजोराव जोङो बिसार जानो गोनां जागोन। मालाबा पुलिसजों जों हमजानोबो गोनां जागोन। बेखायनो लाइमोनफोरखौबो जोङो खावलायगोन जे जोंनि साननाय, जोंनि मावनाय बा जोंनि आखायाव थानाय मबाइल बेफोरखौ जोङो मोजां खामानियाव बाहायनायनि अनगायै जों गाज्रि खामानियाव बाहाया, जोङो बेखौ खावलायगोन। आरो बे समाव जोङो बेखौबो जोङो बुंनांगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ दिनै माने गोरोन्थि फाव फान्दायनायनि गेजेरजों, गोरोन्थि माखासे उसुखुनि होनायनि गेजेरजों, गोरोन्थि माखासे थुलुंगा होनायनि गेजेरजों दिनै बायदि मैया थासारि सोरजिनो थाखाय दिनै बर'निनो माखासे गावसोरखौ जाथि सिबिग्रा होननानै माने क्लेम खालामनानै लानाय, जाहिर खालामनानै लानाय माखासे दैदेनगिरिफोरा नंखाय मोनसे
थुन जुलायनायनि गेजेरजों मोनसे थै गरम खालामनानै होनायनि गेजेरजों थासारिखौ गाज्रि खालामनायनि थाखाय माखासे षड़यन्त्रखौ खालामबाय थादों होननाय जोङो दिनै नुयो। नोंथांमोनाबो मिथियो, बिथांमोना पेपारनि गेजेरजों गावसिनि साननायखौ फोरमायो, बिथांमोना टिभिनि गेजेरजों गावसिनि साननायखौ फोरमायो। दिनै बै बिथांमोननि जेनाखि मोनसे थुन जुलायनाय आरो बिथांमोननि मोनसे नंखाय मोनसे गोरोन्थि लामाजों लांनो नागिरनायावनो दिनै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोना दिनै जिउ गोमानांदों होननानैबो जों सानो। आरो दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव माखासे हाथियार हान्जा दिनै जोनोम जाबावदों होनोब्ला माखासे आनप्रडाक्टिभ माखासे नांथारै समाजनि माखासे बुद्धिजीबिफोरनि थुलुंगा होनाय आरो माखासे आनप्रडाक्टिभ माखासे स्टेटमेन्टफोरनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जादों होननानै जोङो दिनै साननो हायो। दा बेखायनो दिनै हारियाव माबायदि दैदेनगिरिया माबायदि स्टेटमेन्ट होदों, माबायदि बाथ्रा होनदों, बेखौ जोङो एसे नायनांगोन, बिजिरनांगोन। साफ्रोमबो लाइमोनफोरखौ जोङो खावलायगोन, नंगौ जोङो बेआइननि हेंथायै जोङो गसंथानांगोन, नाथाय जोङो दिनै गासै बाथ्राफोरखौ जोङो बिसार खालामा, बिजिरा, हसिया, गासैबोनि दैदेनगिरिफोरनि खोथाया, गासैबो बुद्धिजीबिफोरनि खोथाया सैथो जोब बेखौ माब्लाबाबो साननो नाङा, बेखौ बिसार खालामनांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर दिनै बैसोनि दुलाराय बर' फरायसा आफाद, दिनै दैदेनगिरिफोराल' सोलाय सोल' जाबाय थादों आरो बे 55 बोसोर सौफैनाय बे समसिमा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय खहा जानाय माब्लाबाबो खामानि मावनो हाया, आथिखालावबो खामानि मावनो हाया, इयुनावबो खामानि मावनो हाया। दा बेखायनो दिनैनि दुलाराय बर' फरायसाफोरनि हाबा मावनायाव रायजो राजाफोरा जेन मोनसे बिश्वास, मोनसे फोथायनायखौ लाखियो। दिनै जोंनि खामानि मावनाया मालाबा सानसे उन जानो हागौ, मालाबा साननै उन जानो हागौ, नाथाय जोङो राइट डिसिसनखौनो लानानै राइट डाइरेक्सनजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ रैखा खालामनांगौनि थाखाय, बर' हारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो नाजालांगोन आरो बिनि थाखाय रायजो राजानि सहायखौ जोङो जथेस्थ' मोनलांगोन। जोंनि बे मोनसे फोथायनाय। गाबोन जे बिथांमोननि जे मुङै माबाफोर दहरना लानाय जादों जोङो गाबोन जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार मुसाहारि बिथांमोना जे अन्याय पुलिसनि गुलियाव थैनो गोनां जाबाय, बिनि थाखायनो जोङो प्रटेस्ट धरना बा खुद्रिनाय सोमावसारनाय बा खुद्रिनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि बिटिआरनि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरियाव फुंबिलिनि 11टा बाजिनिफ्राय बा 11टा रिंगानिफ्राय सानजौफु 1 रिंगासिम जोङो 2 घन्टानि जोङो धरना बेबायदि जोङो हाबाफारि लादों। बेवहाय जोंनि रायजो राजा बा जोंनि जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार मुसाहारिनि न्याय मोननो लुबैग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बै हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो खावलायहरगोन। जोङो स्टेप बाय स्टेप दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि न्यायनि थाखाय जोङो हाबाफारि जोङो तयार खालामदों। नोंथांमोननो जोङो समय मथे जोङो मिथिहोलांबाय थागोन। गोजोन्थों।